तो गाइस गासिबो भिडियोखौ जोबजासिनो लां तो दिनैनि भिडियो जोबोद धामाका जागोन आरो सासे सिख्लानि YouTube चेनेल लिंक होना दोनदो बे डिसक्रिप्शनाव गासिबो थां आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना तो दिनैनि भिडियो धामाका जागोन तो गासिबो भिडियोखौ जोबजासिनो लांबानो जाबाय बांद्राय पेक पेक बुगैबाय थाला बेयाव डिसक्लेमारखौ लागायनोसै आयौ मा लागायबाय गेमस्रिया खुगाथिं गदो ना गन्थंथिं गदो ना खोमाथिं गदो थरानो गैयालै एले दा सिगारेटसो सोबदो ना मासो सोबदो धुङा गुल्ला गुल्ली गलांदों माथो खुगाथिं हाय हाय इतना सुकून एले दा बिरि सोबदो आं दख'ना गानै गानै भिडिअ हगारनायखौ नोंसोर नाया आरोना दख'ना गाननानै भिडिअ हगारबाथाय नोंसोर नाया पेटिकुट गाननानै बानायलै बाजै भिडिअ जोंबो गलल खोदै गजासे नायबाय थागोन दानो गुसुं गुसुं खान्दा खान्दा गाननानै भिडिअ हगारलाय मेगना जि गिदिर गिदिर जालायनाय नायगोन बिसोरो जिबना लायगोन सेंग्राफोरा नायनानै माबा मोनसे लाब जानांगोन ना जेरै उखुमुदा साथिं नायनानै तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नायो मोजां मोनो आरोना नायनो खान्दा खान्दा फिसा फिसा गाननानै भिडिअ बानायबा ये बड़ी अच्छी बात कही बिदिब्ला गानदो बाजै जोंहाबो गलल खुदै गजासे नायना हेन्डेल मारिनायखौ सुरु खालामनोसै फसायोमोनलै नोंखौ फसायोबालाय फैसा हरग्रोदो पैसा होगा फसायनायालाय फसायथ'वाखैमोन इसेबां लिपु लिपुखौलाय मा फसायनोलै हेद फसायाखै आं जा फसायो आं नोंखौ सनानो दे फसायोबा फैसा सोना हरदो अच्छा हेद फैसा गैथ'वालै फसायथ'वाखै र' माखो दिन्थिनो नायदोब्रा जेबोआनो गैया लेपु लेपु आंनासो एसे मोजां जाबावगोनब्रा नोंना मा आंना मा नोंनाबो लेपु लेपु आंनाबो लेपु लेपु फैसानैजों गोरोबलायनोसै तो गाइस बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियो बेखिनिसै बाय